आं दा नैबे काजियामाति हालामनि नैबे गुवार फोथाराव काजियामाति UPPL प्राइमारिनि जानानै बे समाव आङो धोनस्रि समस्थिनि जोंहा रुजुगोरा मुसाहारिनि जिथुनाखि फैबाय थानाय 4 खालाराव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थि, बेनि बारहावानि सोमोन्दै आङो बे समाव गुवारै मोनथिहोनो लुबैदों। जोंनि बे धोनस्रि समस्थिनि अन्त'त आं खाजामाथि हालामनि बारहावाखौ आं सिगां बुंग्रोनो नागिरदों। बेवहाय दिनैसिम जोंनि खाजामाथि प्राइमारि UPPLआव बांगालै बर'यै अन्त'त बिपिएफआव थानाय माखासे सोद्रोमाफोर आरो AIUDFआव थानाय माखासे सोद्रोमाफोर, गासै 800 सोद्रोमाफ्रा जोंनि UPPLआव जयेन जाफैबाय। आरो जयेन जाफैनायनि खार'ना बेनो जे बिथांमोना मोनसे परिबर्तन लुबैदों। बेवहाय मुस्लिम बर'जों खोथा गैया। गासै बिटिसि हालामाव थानाय मानसिफ्रा दिनै जिथुनाखि बिटिसिआव थानाय हाग्रामानि सासन, बे सासनखौ बिथांमोना मोजां मोनाखिसै, जायनि थाखाय दिनै मोनसे गोदान राजनितिक हान्जा UPPLआव बिथांमोना ज' जाफैनानै हाग्रामाखौ फेजेननायनि थाखाय मोनसे जरदार जानजि खाफ्रादों। दा बे बारहावाखौ नुगासिनो दङ। दा दिनैनि समाव बिथांमोना परिबर्तनखौ एक नाम्बार लुबैदों सान्थि, जाय सान्थिखौ बिथांमोना प्रमदनि दैदेननायाव खुब आसा खालामदों। मोनसे समाव प्रमदआ जि समाव आन्दलनखौ दैदेनबाय थादोंमोन, जों नुदों आन्दलन होननाय लोगो लोगो मा खोनायोमोन जोङो? न' सावनाय, दालां सावनाय, गन्दगल नुयोमोन। खिन्थु बिथांनि प्रमद ब्रह्मनि जिथुनाखि आन्दलन, बे आन्दलनाव जों नुबाय एखेबारे गनतान्त्रिक भाबै नन भायलेन्स, जेरावनाखि पुलिस आर्मिया रावनिबो बिखुङाव खोख्लैया, लावथि खोलैयाखै, रावबो मानसिया सात जारला दुखु जारला गोग्लैयाखै। बयबो गुबुन गुबुन जाथिफ्राबो बर'नि आन्दलनखौ नुनानै खोब गोजोन मोन्दों, जायनि थाखाय दिनै बिटिआरनि जिथुनाखि गोरोबथा, बे गोरोबथायाव गुबुन गुबुन जाथिफ्राबो दिनैहाय मोनथायखौ मोननो हादों। जेरै असमियाफ्रा बेवहाय डक्टर भुपेन हाजरिकानि मुङैहाय जोंहा मोनसे अडिट'रियाम कमप्लेक्स मोननो हाबाय, सावथालफोरनि थाखाय बिरसा मुन्दा कमप्लेक्स मोननो हाबाय, दा मुस्लिमफोरनि थाखाय बे माइनरिटि बर्ड मोननो हाबाय, नेपालिफोरनि थाखाय गुरखा मोनसे भबन मोननो हाबाय। दा बेबायदिनो बिटिसिआव थानाय जायनाखि गुबुन गुबुन हारि माहारिफोर दङ, निस्सय बिटिआरनि गोरोबथाखौ नुनानै बिथांमोना खोब गोजोननाय मोन्दों, जायनि थाखाय प्रमद बर' दैदेननायनि बे UPPLआव बिथांमोना गोसो गोथारै गोसो खुसियै गावबा गाव दलफोरखौ नागारनानै UPPLआव जगदान जाफैदों। दा बेखौ नायोबा जोंनि धनसिरिनि जिथुनाखि देरहानायनि बे पिक्सार, बे पिक्सारखौ क्लियार नुदों। खारन फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो जेरैबायदि हिसाबनि भट मोनगोन, आं बे हिसाबखौ बुंनि। आगोलनि जिथुनाखि पिसिडिआरनि समाव जों भट मोन्दोंमोन, बर'लेण्डखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जोंनि बे धनसिरि समस्थियावहाय बलराम ब्रह्मआ बे समाव मोननो हादोंमोन जोंहा 10,000 सामथिं। बेनि उननि जिथुनाखि जोंहा UPPनि जानानै नीलेश्वर ब्रह्मआ दारायदोंमोन, बे समाव बिथाङा 10,250 मोन्दोंमोन। दा बेबायदिनो जोंनि थांनाय बारनि इलेक्सननि रिजाल्टआ 10,000 सामथिं थाबाय थादों। बियो बर'लेण्ड मोजां मोनग्रा भटार्सफोरमोन। दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो जोंनि माखासे बर'फ्रा जायनाखि बिपिएफआव दंमोन, बिथांमोनाबो दिनै जोंजों फैफादों, जायनि थाखाय बर' भटार्सआबो बिटिआरखौ मोजां मोनग्रा बिथांमोना जोंजों ज' जाफैनायाव बर'नि भटआ गोबां बांगोन। जों आसा खालामदों एबाराव जोंनियाव दोनस्रियाव मुस्लिमफ्रानो जोंनाव डिसाइडिं फेक्टर जायो। बिथांमोना जायनो भट होयो बेनो देरहालांबाय थायो। दा बे समाव जों नुदों जोंनि दोनस्रि समस्थियाव गोबां मुस्लिमफ्रा AIUDFखौ थांनाय बाराव रबार्ट नार्जारिखौ देरहा होनानै जेबो फिथाइ मोनैयाव बिथांमोना दिनैनि दिनाव मोनसे बिकल्प गोदान पार्टि नागिरदों, बेनो जादों UPPL। दा UPPLआव बिथांमोना जेरैबायदि थांनाय समफोराव मैयासिमाव माने 800 जनसो जोंहा सोद्रोमाफ्रा जोंनियाव जयेन जाफैबाय। दा बिथांमोननिफ्राय आं सोंनानै मोन्दों जे जों मुस्लिम भटखौ एबाराव बेसेबां मोननो हागोन। बिथांमोना बे समाव जों बुंदों 9निफ्राय 10,000 जोङो गेरेन्टि भाबै भट मोनगोन होननानै बुंनो हायो। दा जुदि 10,000 भट मोनमारोबा आरो जोंनि भट बेंकआ जुदि 10,000 दंबाय थायोबा, 20,000 भटआव जोङो एबार धनसिरि समस्थिनिफ्राय रुजुगोरा मुसाहारिखौ गोसो गोथारै देरहाहोनानै माने बेन पार्टि दामनो हानाय, बम गावनो हानाय अबस्थाया दिनैनि समाव दङ होननानै आं बुंनो हायो। आरो गोरायै बे समावहाय आं दिनै बेखिनिखौनो रायजो राजानिसिम मेसेज होदों, फैबाय थानाय इलेक्सनाव बयबो जाहाथे प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे परिबर्तननि नामाव जोङो बिटिसिआव सरकार दानो हायो। आं बे समाव बयखौबो जोंहा बिटिआरनि नामाव UPPLनो भट होनानै देरहासार खालामनानै जाहाथे जोङो बिटिसिआव मोनसे गोदान सरकारखौ फज'नो हायो, आं बेखौनो बयखौबो खावलायनानै आं बे समाव सुंद' बिबुंथिखौ बेयाव फोजोबनाय जाबाय। आं खाजामाथि प्राइमारि व'मेन सेलनिफ्राय बुंदों, जोंनि UPPL हान्जानिफ्राय। जोंनि UPPL हान्जाया दायो जोंनि आइजोफोराबो जेरैबायदि लुबैदों, थारमानि जोंनि जाथिनि उन्नतिनि आरो जौगानायखौ जों लुबैनानै जों खौसे जानानै जों ओंखारबोदों। गुबुन गुबुन गामिनिफ्रायनो जोङो आइजोफोर आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिफोरखौबो लाफानानै जोङो आवगायबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो UPPL हान्जाया देग्लायनि बे सुक्तिफोरखौ नायनानै, दफाफोरखौ नायनानै जोङो देरहानायखौ जोङो खास्थां जों नुहुरखाबाय। मानो होननानै बुङोब्ला सिगाङाव जेरैबायदि BTC जायनोखि जोङो नांगोल नांगोल होननानै जोङो मोनथियो, नाथाय दायो नांगोलनि बे दोहौआ गैलिया, दायो UPPL हान्जानि दोहौआ सौफैबाय। आरो जोङो दायो जों बुंनो हायो जोंनि खाजामाथि प्राइमारिनिफ्राय जोङो माखासे सिनारिफोरखौ नायोब्ला आरो खामानि मावनायफोरखौ नायोब्ला जोङो देरहागोनखौ जोङो खास्थां बुंनो हायो। दायो नांगोलखौ जोङो बायबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि माखासे सिगांनि 15 बोसोर मावनायाव जेरैबायदि मावनांगौमोन बिथांमोननि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जोङो सोलायनायखौ लुबैनानै जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो ज' ज' जानानै जों दिनै लैहोर लैहोर ओंखारबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनो सोलायनायखौ नांसिगौ। सोलायनाय गैयाब्ला जोंनि बे BTRनि एसे मोजां सोलायनो लुबैनाय जोंनि सिगांनि आफादगिरि मानगोनां मुस्रि प्रमद बर' सारनि इसेबां रोखा रोखा बुंनाय आरो फोरमायनाया जोंनि जाथिनि सायाव एसे मोजां हास्थायनाय लुबैनायखौ जोङो सिफायनाय जागोन। बिनि थाखायनो जों बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनानै जोङो दिनै देरहाहोनांगौ UPPL हान्जाया। आरो UPPL हान्जानिफ्राय नैबे ट्रेक्टरनि सबियावनो मोनफ्रोमबो गामि आरो मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जाथिफोराबो ज' जानो रोंदोंब्ला जोंनि बर' जाथियाबो ज' जानानै दिनै UPPL हान्जानि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै देरहासार जाहोनांगौ। आरो जोंनि बे धनस्रि समिस्टियावबो जोंनि बे मानगोनां बिजाथि मुस्रि रुजुगोरा मुसाहारि बिथांखौबो जोङो ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै जोङो देरहासार खालामनायखौ जों लुबैदों। बिनि थाखायनो जों दिनै आइजोफोरा लोब लोबनो गावनि न'खर संसारफोरखौ गथ'फोरखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो जों आवगायबोनानै जोङो देरहानायनि परिबर्तननि उन्नतिखौ जाफुंसार होनो होननानै जों ओंखारबोदों। आइजोफोरनि माबायदि जौगानायखौ माबादों आसा खालामदों? आइजोफोरनि जौगानायनि सायाव जोङो लुबैदों। सिगांनि BTC सरकारा जेरैबायदि आइजोफोरनि सायाव खामानि मावनाय, ग्रुपफोरनि सायाव थगाय थगाय माखासे खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोन्दों। एबाराव जुदि UPPL हान्जाया देरहानानै सरकार दायोब्ला जों आइजोफोरनि जौगानायनि खामानिफोरखौ जोङो ग्रुपफोरखौबो समान भाबै नायनानै जों खामानिखौ मावलांनो होननानै जोंबो जोंनि प्राइमारिनिफ्राय ज' जानानै खौसेथि मावनो होननानै जों आवगायबोदों। ट्रेक्टरनि सावगारियाव भट, ट्रेक्टरनि सावगारियाव जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।